नमिनेसन लाइ गथायनो फैबाय, मा बुंगोन बेनि गेजेरजों? चिरां डुवार्स समस्थिया जाहैबाय UPPL देरहाखानाय समस्थि आरो बेवहायनो UPPL नि दैदेनगिरिफ्रा आंखौ गेलेनो होफिनदों। गतिके बे समस्थिया दाबो UPPL नि देरहानाय समस्थि। ओंखायनो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै आं नमिनेसन दाखिल खालामनाय समावहायबो फैनानै आशिर्बाद होफैदों। बेवहाय हाग्रामा महिलारियाबो दिनै नमिनेसन होगोन होननाय खोनादों। आंखौ फेजेननो होननानै बिथाङा हांखुर जालायनानै फैदों। बिथाङा बे इलेक्सनाव गावनि लासिं सिं जेननायखौ बेसेबां सयज' खालामनो हागोन आं मिथिया, जेननाया खाथां। जोङो मोननैबो समस्थियाव नोंथां सानैफोरखौ। हाग्रामा महिलारिया आगोलनिफ्रायनो आंखौ आंजों जुजिनो होननानै अदालगुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै क'क्राझारसिम नागिरबाय थायाखै होनबा, जे खाम्फा नों बहा थाखोमादों, आं बेवहाय फै, आंजों जुजिफै होनलाबायदों। दा ओंखायनो आंबो सानबाय जे बिथांनो आंजों जुजिनो थाखाय सुबिदा होनाया प्रयजन दङ, मोजां। ओंखायनो देबर गामियाव दा जोंनि हाइकमान्ड आफादनि जोंनि दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आंखौ क'क्राझारनि देबरगाव समस्थियाव गेलेनो थाखाय दिनै घख'ना खालामबाय। आं गेलेनो थाखाय राजि जाबाय। हाग्रामानि सिमाङा जाफुंनाय नङा नामा सार? हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन, 14 नाम्बारावबो जेनगोन, देबरगामियावबो जेनगोन, बे निसित्त। नोंथांमोना नुबाय थागोन। बिदिनो नोंथांमोना सानैबो बे ओनसोलनि रायजोफोरनि खामानि मावदों बै समाव, दाबो मावगासिनो दङ। दा हाग्रामा आरो नोंथांनि गेजेराव रायजोफोरा सोर बांसिन दङ? हाग्रामानि सापर्टारा जाहैबाय हाग्रामानि थाखाय नङा, बिपिएफनि थाखाय, आरो आंनि सापर्टारा जाहैबाय UPPL नि थाखाय। UPPL दोलोआ जेरैबायदि दा नैबे समावहाय समग्र बिटिसि नि बिभिन्न जाथि गस्थिफोरखौ लाजोबनानै हालुवानिफ्राय आराम्भ खालामनानै लेखा गोरोंसिम, साख्रिआलासिम, कृषकफोर, हिनजावफोर, बोराय हौवाफोर, बोराय बुरैफोर आरो सेंग्रा सिख्लाफोर, फरायनाय साथ्र साथ्रिफोर गासैखौबो लाजोबनानै दिनै सान्थि प्रतिस्था खालामनाय आरो राजनितिक भाबै, सामाजिक भाबै बयबो जाथिफोरखौ एकत्रित खालामनानै ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिखौ जेरै लारि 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 मावगासिनो दङ, बेखौ आदिबासि, राजबंसि, बर', गार', राभा, असमिया, बङालि, मुस्लिम, ख्रिस्टियान, हिन्दु, सरनिया, जेसेबां जाथि गस्थि दं हिन्दी भाषि जोंनि जायगायाव बयबो UPPL दोलोखौ दा मोजां मोननानै बजबनानै लाबाय आरो गासैबो UPPL दोलोनोनो भट होजोबगोन। माने नोंथाङा देरहाखांनायनि उनाव माबायदि दायथ' लानानै खामानि मावगोन जुदि UPPL? बे उनाव फैगोन, बे उनाव फैगोन। दा इलेक्सनाव देरहाग्रोनांगौ आरो UPPL नि सरखार जाग्रोनांगौ।